आरो मानिदों बाजैया खोन्थादो ओंखाम जानोसै नोंहालाय मा लाखो बाजैयालाय दै बिलाय माथो मनायालाय ओंखाम लाबोखाजोबबाय नोंस्रालाय रेडि जाबायना नैबेयाव जाहैबाय बेदरा बे बेदर ओमफ्राय ओरैजाय नै बिथांमोननो होसिगोन जाहैबाय बिथांमोनहा जाहैबाय इसोरखौ दा दिन्थिजायो इसोर माने ट्रेक्टर मालिक नै बेदरा आयौ माथो ग्रेभिसो नामा माथो थाव गोथां बायदिसो बेनो जाहैबाय संग्राया नै वाव दा आंबो एसे जाना दिन्थिगोन रायजोनि खाना नालाय आदाया माबा माबि लाबोदों खोमालै गावनि नै आदानि माखासे स्पेसियेलिफोरा नुदोंना नै बे मा ओंख्रिया दायो अनला दाउजों अनला खोमालै अनला ना आदसा बाजै ओइ बाजै नों संनाय ना सोर संनाय बाजैया लाजि जाहैबाय बे टिफिनाव ओंखाम जाहैबाय ओमफ्राय नै फ्राय मानसिया माने गाव गावबाव लाबोखाजोबदों आरो नै मनायाव ओमफ्राय ओरैजाय नै मा लाखो आदा मा बियो गोखैसो लादोंमोन ना लाना हो ओरैजाय वा नोंसोरबा जेबो गैया जेबो मोनाखै नोंसोरो ओरैजाय थांसैलाय आं दाना ओरै फारसेखैजाय सोरबा माने गाव गावखौ लाना फैखादों नालाय जास्ट माने रायजोनि सोरबा बेदरखौल'सो सोरबा नेबाय दङ सोरबा लाबोदों सोरबा लाबोआखै बेखौथ' मोजां मिथिला आङो मा लाखो मा जाखो बाबु नोङो मा ओंख्रि बेलाय मा बुस्थु दालि नोंबो हालेवहैदोंमोन ना हालेवाखै होनबाथ' मोनजायामोन ना नोङो मा जाहैबाय बिथांमोना माने गाव गावबागावनो ओंखाम थफ्ला लाबोखादोंनो सोरबाया गाव गावबागावनो ओंख्रिबो लाबोदों ओमफ्राय बेवहाय माने रायजोयै माबा मोनसे जाग्रा बानायदों दहाय हालमाजिया दिन्थिखादोंमोन आङो बयलारजों माबा मोनसे एवदों आरो बेदर मा बेदरथा बेखौथ' मिथिया दाहाय माने रानबासो आं मिथिसिगोन दायो ओमफ्राय रायजोफोरनि ओंखाम जानायखौ दिन्थिनोसै आङो सोरबाया ओंखाम उखैनो हाथारला होनना बुंदों दहायनो माने फुंनिफ्रायनो फैबाय सोरबा खोथियाबो फुबाय आरो माइबो गायबाय आरो किसुमाना आलिबो खोबाय आलिबो दानबाय निस्सय मेंखासिगोन टाइमाबो जानाय नङा जाबाय 1टा जाबाय टाइमाबो सोरबा माने आथिंनि हेबलायलायबायसो आंना होनना बुंदोंमोन एबार नायनोसै सोर माबायदि ओंखाम जायो बेखौ एसे दिन्थिलांसै नङा होमबा नोंथांमोना आरोबाव थांफाबाय थादोलाय सेरखाय बेरखाय नै सोरबाया थोरसि लानानै नेबाय दं आरो मा नेदों बाजैया खोन्थादो ओंखाम जानोसै नोंहालाय मा लाखो बाजैयालाय दै बिलाय माथो मनायालाय ओंखाम लाबोखाजोबबाय नोंस्रालाय रेडि जाबायना नैबेयाव जाहैबाय बेदरा बे बेदर ओमफ्राय ओरैजाय नै बिथांमोननो होसिगोन जाहैबाय बिथांमोनहा जाहैबाय इसोरखौ दा दिन्थिजायो इसोर माने ट्रेक्टर मालिक नै बेदरा आयौ माथो ग्रेभिसो नामा माथो थाव गोथां बायदिसो बेनो जाहैबाय संग्राया नै वाव दा आंबो एसे जाना दिन्थिगोन रायजोनि खाना नालाय आदाया माबा माबि लाबोदों खोमालै गावनि नै आदानि माखासे स्पेसियेलिफोरा नुदोंना नै बे मा ओंख्रिया दायो अनला दाउजों अनला खोमालै अनला ना आदसा बाजै ओइ बाजै नों संनाय ना सोर संनाय बाजैया लाजि जाहैबाय बे टिफिनाव ओंखाम जाहैबाय ओमफ्राय नै फ्राय मानसिया माने गाव गावबाव लाबोखाजोबदों आरो नै मनायाव ओमफ्राय ओरैजाय नै मा लाखो आदा मा बियो गोखैसो लादोंमोन ना लाना हो ओरैजाय वा नोंसोरबा जेबो गैया जेबो मोनाखै नोंसोरो ओरैजाय थांसैलाय आं दाना ओरै फारसेखैजाय सोरबा माने गाव गावबाव लाना फैखादों नालाय जास्ट माने रायजोनि सोरबा बेदरखौल'सो सोरबा नेबाय दङ सोरबा लाबोदों सोरबा लाबोआखै बेखौथ' मोजां मिथिला आङो मा लाखो मा जाखो बाबु नोङो मा ओंख्रि बेलाय मा बुस्थु दालि नोंबो हालेवहैदोंमोन ना हालेवाखै होनबाथ' मोनजायामोन ना नोङो नै ओरैजाय बेलाय मा ओंख्रि बालाय आङो बेफार नालाय बयलारना अलरेडि थाबाय थायो अलरेडि ना बयलारजों खुमब्रा संना लाबोदों आरो औ गोथाव जादों ना आं दा जागोन र' बाजैया मा लाबोदो सयाबिन आं सयाबिन जायालै नोंहालाय मा बिलाय आदसा जाय फाराफारि आरो गाव गोसो ओंख्रिया लाबोखानायसो नालाय सोरबा जाथ'वाखैनो जासिगोनसो दायो बेलाय मा बुस्थु जुमाय गोथां ना मेंनायजों होथारसिगोन ना होमबा ना
बारा लोंनालै बेलथायगोन दा पेप्सि ओरैजाय नै बेदर रानग्राया होथारबाय 23K मा 23K मा लाखुमालायखो माखौ होथैखो मा जाखो माखौ होथैखो 23 23 मा जाखो मा मोखां होथैलायखो आइया मोखां दिन्थिलायखो मोखां दिन्थिनो नागिरदोंमोन आं मोखां खोन्था जाहैबाय नै लाबाय नैबे जाबाय आंनि दै बे जाहैबाय आंनि बाहागो ओमफ्राय नैबे जाहैबाय लोंग्रा ओमफ्राय नैबे जाहैबाय ट्रेक्टर मालिकफोरा ट्रेक्टर मालिकफ्राबो मोनजासोगारो माथो मोजां आरो गोथांबो मोनाखै माने जाबायना दा दे गोथाव जादों ना गोथाव जादों दे गोथाव जायोना मा लाखो आयं मालाय आं जुमाय गोथां लोंदों जुमाय गोथां दे नोंहा मा लाबोदों दे खिन्थिदो ओंखामखौ जा जेबो गैया रायजोआव बेदर होननाय आं बेदर बागाबो फैयाखै नोंसोर मोनाखै बेदर मोनबाय मा नोंसोरलाय मा रानलायलायखो रानलायदों आच्छा मेंबायना दे जाय फारि फारि जाबाय जानायखौ आं मोजां दिन्थिबाय थाला खेबसे मोजां जेरै दिन्थिबावनोसै आङो माना थोरसि गैया नामा हालमाजिना नों मोनदिया बाहागो मोनाखै आच्छा ओंखायनो बाहागो मोनदिया नोङो आच्छा आयं माथो हारसिं होथारबाय जाबाय दे जादो दे थालिरखौ दे हरदो मालाय थालिर बाजि थालिर जानोसै आं वाह थेंकिउलै बे बाजै जोंनि आंनि बाजै बेखौ उन्दैफोर जायोलै उन्दैफोर जायो सानै साथाम ओंखारबानो जायो आं ओरै जानोसै नै बाजैनो थालिर थाइसे हरबाय बेखौबो जागोन आं दाहाय ओमफ्राय नैबे आदा थुफोरना माबाया बोरै बेदरा बेखौनो जाहर आंनिखौ जाहर आनहरब्रा जाय फारि फारि जाबाय आरोखि गोसोबायदि जिरायनानै मावै दाङै ना जाबाय जायगाया फिसा नालाय नैबे नानिया दहायो 23 नाम्बार लादोंमोन मा फुजाखौ ना माखौ माथो खेबसेबो जायाखै बेदर मोनफैयाखै खना थाग्रा सोरबा मोनाबो जानो हागौलै बेदरखौहाय आदा जाबायना मानो बेदर गैया नामा आं माने एसे गोदै नांदेरनायखाय आंना सेरेरा भाजा जादों आच्छा लुगुन माने दिनै लुगुन दिनै ना दिनै माबा देवबार लुगुन जायोना आच्छा ओइ हालमाजि मा नोंना थोरसिया माने नोंनाव गैया नांलायबाबो जायोना ओमफ्राय होनदोंमोन ना नोङो गामियाव नोङो मा होनो जेनेबा मिटिं सेटिंफोर लिङोबा माबायदि लिङो होनदोंमोन नोङो फनजोंहाय न' हाबा होमबा न' हाबनाय नेम गैया न' हाबबाथाय माने जुमायसो मोनदोंना बायो सोब माने न'आव फन हरजोबसै आरो फनजोंनो जायो सोरबा कमप्लेन हमा माने रायजोआनो जोंहा मोनसे सिद्धान्त दाना लाखादों औ बेखौनो मानिजोबो आरोखि ओमफ्राय नोंना खै बोसोर थागोन हालमाजिया बोरायबायबो बारा बोसोरसेल' आच्छा मा लादों जुमाय